खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज इउटुब चेनेलनि सोलिफु गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार रादाब लाबोदों। नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव कार्बि आंलं गावखुंथायनि गाहाय तुलेराम ब्रह्मखौ लोगो हमदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर' दैदेननाय मिरु आफादनि मोनसे हानजाया दिनै कार्बि आंलं जिल्लानि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुर्शिद तुलेराम ब्रह्मनि थाग्रायाव कार्बि आंलं जिल्लानि बायदिसिना जेंनानि सायाव गुवारै सावरायलायो होनना मिथिनो मोन्दों। लाभलिना बरग'हाइया ब्रन्जनि मेडेल देरहाबाय। आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाइया टकिअ अलिम्पिकनि सेमि फाइनाल बादायलायनायाव जेनबाय। भारतदांखा बक्सार लाभलिना बरग'हाइया तुर्कीनि गोहोगोरा बक्सार बुसेना सरमेलिजों 0.5 पइन्टजों जेननो गोनां जानानै ब्रन्ज मेडेलजों गोजोननांबाय। ब्रन्ज मेडेल देरहानायनि उनाव लाभलिना बरग'हाइया भारतनि थामथि फारिनि गोहोगोरा बक्सारनि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हायो। लाभलिना बरग'हाइया सेमि फाइनालाव जेननो गोनां जादोंब्लाबो गिबि खेबनि थाखाय आसामनिफ्राय अलिम्पिक गेलेनो हानानै ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै जारिमिन सोरजिबाय। रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालाम, नङाब्ला सिक्सफायार महरै थागोन, बुंदों एमबाथाया। क'क्राझाराव एनएलएफबिनि चिफ एमबाथानि बिबुंथि। सोरखारा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ। बे बाथ्राखौ गले गले बुंबाय थादों। थांनाय बावैसो सान सिगां गुदु हाग्रानिफ्राय सोरखारजों गोजोन सावरायनो आखायाव हाथियार लानाय ओंखारबोनाय बिर जोहोलाव बिन'द मुसाहारि उरुफे एमबाथाया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय गौरां सारियाव गोदानै लुफुंनो लानाय एनएलएफबिनि लिडार आरो केडारफोरखौ डिजिनेटेड केम्प खालामनो थावनि नागिरनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव बाथाया बुंथियोदि सोरखारा जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ आखरे आखरे मावफुङा आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय हगारा अब्लासिम सिक्सफायार महरै थाबाय थागोन होनना रोखा बुंथियो। बाथाया बुंबावोदि क'क्राझार डिजिनेटेड केम्पआव सा 120 आरो उदालगुरियाव सा 80 थागोन होनना। खौरांगिरिनि सिगाङाव पृथ्वीराज नारायण देबमेसआ बुङोदि 15 आगस्टनि सिगां हाग्रायाव थाबोनाय माखासे एनएलएफबिफोरा फैगोन आरो सोरखारा थाबैनो बारग' एनडिएफबि केडारफोर आरो लिडारफोरजों दाबि दावाफोरखौ लानानै सावरायनाय सोलिबाय थागोन। बाक्सानि गंसे जिब जुनारनि फाहामसालिनि थासारि हाग्रा बंग्राजों साग्लोबसारनाय। थांनाय 7 बोसोर सिगां बाक्सा भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय उत्तर कुसियाव रायजो सोरखारा गंसे जिब जुनारनि फाहामसालि लुफुंना होदोंमोन। नाथाय दायो बे जिब जुनारनि फाहामसालिया हाग्रा बंग्राजों साग्लोबसारनानै दङ। जिब जुनारनि फाहामसालिनिफ्राय दायो फुट बांलानिसो महर लानो हमदों। साननि समावनो जा हरनि समावनो जा जायखिजाया समावनो हाबनो हाया बे जिब जुनारनि फाहामसालियाव। मख'थावनादि दिनैसिम रावबो डाक्टर एबा सासेबो खामानि मावग्रा नुजाथिफैयाखै बे जिब जुनारनि फाहामसालियाव। बाक्सा जिल्लानि उत्तर कुसि ओनसोलनि जिब जुनारफोरखौ फाहामथाय होनो थाखाय लुफुंनाय जादोंमोन बे फाहामसालिखौ मि जुनार बिफाना। नाथाय फाहामसालिया आबुं महर मोननायनि उनावबो दिनैसिम सासेबो फाहामगिरि हेफाजाबगिरि आरो सासेबो खामानि मावगिरिफोर सौफैयैनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा सुबनखाथा बागानपारा बायदि गोजान जायगायाव लानानै थांनो गोनां जादों जिब जुनारफोरखौ। बेनिखायनो रायजो राजाफोरा दिनै दाबि दैखांदों सोरखारनियाव बिनि सायाव राहा लानो थाखाय। हाग्रामा महिलारि आरो बिथांनि दैदेनजानाय BPF दोलोखौबो लाफिकुल इस्लामनि बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो नांगौ होननानै एबिएमसुआ गोख्रों दाबि दैखांदों। एबिएमसुआ फोरमायनाय बायदिब्ला लाफिकुल इस्लामनि बुथारनाय जाथायाव सोमोन्दो थानाय भद्रेश्वर बसुमतारिया सासे BPFनि गोख्रों मावथिमोन। बे खोथाखौ गनायना लायो भद्रेश्वर बसुमतारिनि अनजालि बिजिया। थांनाय 2007 मायथाइनि 1 आगस्ट खालाराव लाफिकुल इस्लामखौ बुथारनाय सानखालिबो भद्रेश्वर बसुमतारिया BPFनि मावख'आव दङमोन आरो बै साननिफ्रायनो भद्रेश्वर बसुमतारिया गोमानानै दङ होननानै एबिएमसुआ बुंथियो। बेराफारसेथिं थांनाय 3 आगस्ट खालाराव एबिएमसुआ क'क्राझारनि गाहाय मावखुलियाव मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बेराफारसेथिं खौरांगिरि मेलनि भिडिअखौ सानैसो एबिएमसुनिफ्राय होखारजानाय सोद्रोमा आरो सानैसो राजखान्थि दोलोनि मावथिफोरा गाज्रियै दिन्थिनानै ससियेल मिडियायाव फोसावदों होनना अजद होयो। बे जाथायखौ लानानै एबिएमसुआ आयेन बायदि राहा लानाय जागोन होननानै बुंथियो एबिएमसुनि नेहाथारिया। बिटिआरनि गेलेमु बिफाना गेलेनायनि आइजें रानदों। बिटिआरनि गेलेमु बिफाननि एम दावबायसा बर'आ दिनै दतमा उसु एकाडेमियाव उसु गेलेनायनि आइजें आइलाफोर रानदों। उसु गेलेगिरिफोरनि जेंनानि थाखाय राननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। आइजें आइला राननायाव एम दावबायसा बर', आगुनि दतमानि एक्स एमसिएलए जोमै बसुमतारि आरो गेलेगिरि बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एमएलए जयन्त मल्ल बरुवा जाफ्लानानै खामानि होनायनि मुङाव रां लानाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। थांनाय 3 आगस्टआव कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय नवीन नगरनि थागिबि मन'हर लाल जालाननि फिसाज्ला सन्दीप जालानआ
सासे MLA जयन्त मल्ल बरुवा जाफ्लानानै खामानि होनायनि मुङाव 30 लाख रां दाबिनायनि केस होनायनि सायाव पुलिसा सासे सुबुंखौ हमदों। बे केसनि सायाव पुलिसा नायबिजिरनानै सातगावनि नबदीप शर्माखौ हमो। नबदीप शर्माया MLA जयन्त मल्ल बरुवा जाफ्लानाय सुबुङा गुबुन गुबुन मानसिनिफ्राय सोरखारि साख्रि होगोन होननानै रां बुथुमगासिनो दंमोन। नबदीप शर्माया मानसिफोरखौ थगायनो गावनि जानबुं नम्बरखौ MLA जयन्त मल्ल बरुवानि मुंजों ट्रुकलार सेभ खालामनानै लादोंमोन, जायनि गेजेरजों बियो मानसिफोरखौ थगायनो लामा मोनदोंमोन होननानै मिथिनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।